हिनजावखौबो डिफेन्सआव मावग्राखौसो लाफ्लांबाय बैसागुआवबो सुथि मोनासै बेफोर मैगं थाइगंखौलाय सोर जाबावनांगौ दानस्रांजोबनायासो साबसिन जासिगोन बेखौ तार मासथिनियाखौ नै सौफैलायबायना जोंना हिर'आ माखौथो लाजिनाय बायदि दिन्थिलायखो ए दिनैसो जात्रा फैनायाव एसेबो लाजिनाङा आरो मालाथो लाजिफेरनाय नोंलाय हिनजाव मानसि नालाय लाजिफानायाबोथ' अस्ताद माथो गुनु गुथु जालायबाय थाखो बिसोरलाय आदा आलासि गोदान फैदों दे फै हाबफै खुलुमबाय बेवाइ मा बेवाइफोर जालायखो हाब फंबाय माबोरै बेवाइफोर जालायखो आं फैखाबाय गेदेरफोर आं जाबावगोन बिसोरजों आगै सना नोंसोरहा सम जाथ'वाखै सना नोंसोरो उन्दै बिबार बादिसो सना नोंसोरो दा हाबा जानायनि सम जायाखै सना देनां सम जाबा आं लायफिनगोन नङा सना बेवाइ जागोन दांग्लिबाय थाबाय सोरबा दांग्लिबाय थानाङा बेवाइफोर गाननाय जायोनो मा बुंनो नोंसोरखौ आं फैखाबाय बेवाइफोर थांफिनला मानोथो जानो लाबोनांगौ जाखो नोंहा आंलाय माथो खालामलै मालाय गावनो फैथारबायबा माबोरै फैनो मोनखो बेलाय आंखौ बे थांनाय मागोआवनो लाबोनो होननानै खोथा होदोंमोन बेवाइफोर बेखायनो बे खेबाव बे आंनि खोथा गाथेनो हायाखै बैसागुआव लाबोगोन होनना खोथा दंखायो बेवाइफोर माथो इसिबां गिदिर दाय मावना लाखो बेलाय खोथा गाथेलायनो हालायलाय हाबाब आगै सना नोंसोरखौ दाबादियाव हाबा होनांगौब्ला पुलिसफ्रा आंखौसो हमना लांफैगोन ना नोंसोरखौ हमना लांगोन मिथिबा हा पुलिसफोरनो खोन्थाहराबानो जाबायना बेवाइफोर अब्लानोथ' रावबो मिन्थिलाना बेवाइफोर आयु माबायदि सिख्लाखौ गोसोथोफ्रांखोलै आंलाय नङालै आगै सना नै आंनाबो हाजोनि गाबोराथ' खिथाहरगोन ना पुलिसनो सोर गावबुरा बेलाय मा जागोन बे जिनिसफोरालाय आदा बेफोरखौ नोंनो माबा मोनसे बेबस्था खालामदो मा बेबस्था खालामबावनांगौ नोंबाजोंसो बार'जों फैजासिगोन नोङो बाजै फैनायनि सिगांनो हाबाखौ जाग्रोसैब्रा आदा मा नोंबाजों जां मानसि जानांसिगौ आं मिथिखायो दे बाजैया सुटि मोनथ'खायानो डिफेन्सआव मावनाय हिनजावखौ माबा मोनसे खामानि सोंबाय नामा नोंसोरो बैसागु रंजाहैनाया नोंहाय हिनजावसो मोनबाय साला डिफेन्सआव साख्रि मावनाय हिनजावखौ लाफानानै मा टेनसनाव थानांगौ आंसो मिथिगौ आरो नोंहा राजोबा हिनजाव र' नोंनि मोदाखौ लेंहरसां नोंसोरो बे आंनि खेराइ गोलावखौ बुहरजोबसिगोन मिथिबाय र' मबाइल लायना